थाखाय जानांगौ जायो। थांना थानोथ' गोसो गैया, थैनोसो गोसो दं आं दा। नाथाय थैनो होननाबो थैनो हाया माथो। सुसाइड खालामनो सानबाबो माथो सुसाइडखौनो खालामनो हाया। उखैना दंखायो मानसिया, मैयानिफ्रायनो ओंखाम जायाखै। जाजोबनोसै आं चाउमिनखौ। दासो उदैया एसे बुंबाय दे। बाल, माखौबा बेयाव लाखिबाय दङ आंखौ न'आव दोनहैबानोथ' जायो। मा खालामबावनो आं दा? नों चाउमिनखौ जाखांबाय ना? आं चाउमिनखौ जाखांबाय, जाखाङाखै। नोंनोलाय मानो नांगौ? नङा माने नोङो जाखांबायबा आं जानोसैमोन। लाबो, आं जानोसै नों जाखांबायबा। मा? नोंलाय मानो जाबावनोसै? नोंलाय माथो आंनोसो होनांदोंमोन आंनो जाथो होननानै। मा? नों मा जाजोब्बाय आरो चाउमिनखौ? जाजोबाबा गावगायानो जादो होननानै गालांबाय। आंलाय मा मिथिगौ नों जागोन होननानै? नों बुंनो हायामोन नामा? आं जाजोबना दोनबाय। मानसियाबा ओरैनो उखैना दंखायो, मैयानिफ्रायनो ओंखाम जायाखै। हा? नों एथ'ग्राब बुरजा चाउमिनखौ जाजोबना दोनबाय? आंथ' नोंखौ जाजोबनो होआखैमोन ना, आरो आंथ' नोंखौ सानाखैमोन नों दि एथ'ग्राब बुरजा चाउमिन जानो हागोन होननानै। प्लेटथाम लाबोखादोंमोन आं, बा नों प्लेटथामखौबो जाजोब्बाय आरो। सनस'बिद साला, नों आंखौ लाबा लानानै बेफोरबायदिसो खालामदों ना? हा? गावगायानो चाउमिनखौ जाथो होननानै गालांबाय, आंबो जाबाय। आरो माबा दायसो जाबावबायहाय। नोंहा बायना जाहैबावनो हाया। जाखांनाय बुस्थुखौनो माबा लुगैबाय थानाङा दै। आं माबा दिहुनफिनना होनो हागौ नामा? ना जानो आंनो दानो आखाइखौ माबायाव सोनानै गोरनायाव सोना होनानै आं दानो गोबाना होगोन। ओमफ्राय नों आंनि गोबानायखौ जाबानो जाबाय। हाय, ले खारबा खानो। जाखांनाय चाउमिनखौनो मा असान्थि जाबाय थादो नोंहालाय? जाखांबायानो राखा। बाल्लाबनानै मैयानिफ्रायनो ओंखाम जायाखै। ओंखौ आं। नोंहालाय मानोथो आंखौ न'आव दोनहैया? न'आव दोनहैदो आंखौ। सानैबो फुजा नायनो थांनोसै। नोंजों फुजा लासिंसिंनो। हौवाजों फुजा नायाबा सोरजों नायनांगौ जाखो होनबालाय? फुजाखौनो नाया। बेयाव जाला आंखौ जबरदस्ति हाबा खालामनानै बियो। थांनो आंखौ आंनि लेबानो हाबफैफिनदो। थां। मानो गोजानाव थांखोब्रा? सनस'बिद, नोङो आंनि खाथियाव दा फैखासै, मिथिबाय? आं दाखालिनिफ्रायनो बुंखाबाय थाखादों। नों मा बेंगा नामा, हा? ना खर' माथाम मेलेम गैया नामा, हा? बिदिबालाय मा जानोसै लाफाथि? सिगांफोर जा जालांबायब्रा, बेफोरखौ बाद हो, बावगारलांदो। दा जोंफोर सानैया हौवा हिनजाव फै। आंखौ न'आव दोनहैनोबा दोनहैलै, मानो बेफोरबायदि खालामो नोङो? आंनि खाथियाव दा फै, नोङो मिथिगौ ना? लाफाथि, नोंखौ नों साला बांद्राय दिन्थिबाय थानाङा दै। आं नोंनि हौवासो, मिथिबाय? आरो बांद्राय गाख्रबनाङा। खाथिनि मानसिफोरा मा सानगोन, हा? मा सानगोन? मानो न'आव दोनहैया? सोर खिन्थादों हाबा जाखांनायनि उनाव बिमानि न'आव थायो होननानै? हा? हौवाजोंसो थायो। बेसां बुंनांगौ आं नोंनि हिनजाव नङा, आं नोंखौ मोजां मोना होननानै। आरो आं नोंखौ बेसेबां बुंनांगौ? नों जुदि बांद्राय दिन्थिबाय थायोबा आं नोंनि सालाय आथिं आखाइ गासैखौबो दानस'जोबना दोनगोन होननानै। साला चाउमिन माखाखौबोथ' जाजोबना दोनबायानो। आंहासो रानना थानांसिगोन। दखानफोराबा ओरैनो बेसेबा गोजानखा। दालाय अबाव थांबावनोसै आङो? बांद्राय दावराव खालामबाय थानाङा। उन्दुफै होनदों, मा नायबाय थाखो? आं दिनै सनस'बिदजों उन्दुफानांगोन। बे गोबोरखि मोखां साइस लाखार बाखार मानसिजों आं बोरै दांजानांगौ जाखो? नायनाय मोखांखौ नायनाय। मानसिनि मोखां रखमखौ नुखाया, गोबोरखि रखमसो नुखायो। उन्दुफैदो। आरो खाथियावसो फैबावदों। दा मा खालामनो? बाथ्रा मानियाबा
दलद थायाबाबो सालाय दानस'जागोन आखाइ आथिं दानस'जागोन लाफाथो नोंखौ आं जेबो खालामा दे आरो नोङो उन्दुनोबा हारसिं उन्दु बिसनायाव आं हायाव उन्दुगोन नोङो बांद्राय गिनाङा आंखौ आं सिखाव जानो हागौ नाथाय एसेबांबो गुन्दा नङा मोनथायथ' दङ आं नोंखौ दांनो नाथाय नोङो राजि जायागोलागै आं जेबो खालामा नोंनो था हारसिंनो बिसनायाव बालाखोनि बासि बायदि मानसिखौलाय गुन्दासो सानदोंमोन नाथाय गुन्दा नङा खोनादे नङाबा आंखौ मायबा मायबि खालामगौमोन हायावसो उन्दुबाय माथो फाग्लायालाय उन्दुथो दे मोजांसो जाबाय मा नायबाय थाखो उन्दुनो गारै गान्दु मोनसे हरनाय आंनो मा गान्दु र' आदा नोंना माथो दहायनिफ्रायनो फन गाबगासिनो मानो रिसिभ खालामाखै फन माबानिसै कम्पानिफोरनिसो ओंखाम जानो लिंहरदों आं ओंखाम जाथ'वाखोनालै दा आदा नों मानसि मा जादों मा ओंखामखौनो जानो नागिरा जादों माबा ओंखाम उखैया जादोंलै आं मानोना आंना गिस्टिकआ बांद्राय जादों गिस्टिक जाबाथाय ओंखामखौनो उखैनाय मोना उदैया दुबाय थायो आंना उदैया दुबाय थायो औलै ओंखामखौनो उखैनो नागिरा माथो बिदि होनानै नोङो जायालासिनो थागोन नामा नोंनालाय माथो गिस्टिकआ बांद्रायसो जागोन दा फै जागोन दे जागोन उनाव जागोन दे थांग्रोनाय नोङो दसे उनाव जागोन आं ज'नो जाफानांगौ जोंफोरजोंनो नाङा दे आं दसे उनाव जागोन दे होमबालाय जों जाहैनोसै औ थां जाहै ओंखाम ओंख्रि जेबोखौनो जानो गोसो जाला आं बे फोजोंसारा मानसिया मा जामारदों दहायनिफ्रायनो फन हरगासिनो मानो रिसिभ खालामाखै आंजों फुजा नायफानो बादों खोना बे एबारो मैयाबो माबा फैगोन होनबाय ओमफ्राय फैयासै दिनै आरो लास्ट फुजा फनखौनो मानो रिसिभ खालामा रुनाय हरबावनि आङो हेलौ मालै मा नोङो फनखौनो मानो रिसिभ खालामनो नागिरा दहायनिफ्रायनो फन हरगासिनो आङो माबा आं रुमाव गैयामोनलै माने आं बाहेरावसो दंहैयोमोन मानो एथ'ग्रा गोबाव दंमोन ना नों बाहेराव औलै ओमफ्राय मैयाथ' नोङो फैयासैयानो फुजा नायनो दिनै फैगोन ना फैया दिनैनो लास्ट फुजा दिनै लास्ट फुजा नामा माबा नङाबा नोंसोर थांदे आं थांनोबो बाखांनाय मोनदों माथो मा बुंदों नोङो बेफोरखौ फोजोंसार नोंलाय माथो एबार आंजों सानसेबो फुजा नायफायासै सिगांलाय माथो आंजोंनो नायफाबाय थायोमोन सानसेबो गारामोन आं बुंदोंना आं एबार फुजा नायनोनो गोसो जायाखै नाथाय मानो मानो नोङो आंजों बाग्रा जाबाय न' गिदिंनो मा आंगायनाय मोनबाय नामा आंजों बिदि नङालै बिबारि नों गोरोन्थि बुजिदों आं जेबो गोरोन्थि बुजियाखै फोजोंसार नोंसो मानोबा आंखौ सेया सेया खालामबाय दं आं मिन्थिगौ आं हमदांनो हादोंथ' एसे आरो नोङो आंजों मानो फुजा नायनो गोसो गैया सोर बयफ्रेन्डआ गार्लफ्रेन्डजों फुजा नायनो गोसो जाया थायो जेखि जाया आङो एबार मानोबा बानाय मोनदोंलै जागोन दे फैनाङा नोङो जोंफोर थांगोन लोगोमियाबोजों आंजों सानदोंमोन नोंबो फैगोन नोंजों ज' नायफागोन होननानै नाङा दे फैनो नाङा सरिलै सना मानोबा एबारो थांनोनो गोसो गैया दे थेवब्लाबो थांनांगौबा थांगोन दे नाङा दे नाङा फैनो नाङा नोङो दे अब्लालाय आं थांला होमबा आं थांनोनो गोसो गैखाया मानि थाखाय गोसो गैया बेखौथ' बुं ना नोङो आंजों आंगाय मारबाय दे नों दहायनिफ्राय गोरोन्थिखौल' बुजिबाय दङ बिबारि आं बेफोरखौ जेबो आंगायनाय सांगायनाय जेबो सानाखै जेखि जाया आं एबार फुजा नायनो बादों नोंसोरा नायनो लुबैदोंबालाय थांदो आं थांनो बादों होनदों ना जागोन दे जागोन फैनाङा मिथिखाबाय आङो नोङो आंखौ मोजां मोनला आंगायबाय नोङो आंजों आंगायबाय दे दोन लाखि दुखु मोनबायलै आं मानोबा आंखौ फोजोंसारा दाखालिनिफ्रायनो सेया खालामबाय दङ आरो मानो मानसियानो सोलायलांनाय रखम जालांखो सोलायमारबाय बियो आंखौ आंगायनाय मोनबाय खोनालै बियो सिगांबा आं फैनाङा होनबाबो फैबाय थायोमोन सानफ्रोमबो दा आरो लिंबाबो फैला सानसेबो फैयाखैलै आंसो लुबैदों बेजों फुजा नायनो नाथाय बियो इसेबो गोसोआनो जायाखै आंजों फुजा नायफानो मालायबा बयबो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नायलायदों जोंहासो गैया
बादोंनो माबा जागोन दे लुदुमि आब'जोंनो थांनोसै आंबो फुजायाव थांनोनो गोसो गैला फोरोंसानि बाथ्राफोरखौ खोनानानै नाथाय लुदुमि आब'आबो गाज्रि मोनगोन ना थाङाबाबो मैयाबो गावगाया फैगोन होननानै आङो लुदुमि आब'खौ लिंबाय गैया फैयासै दिनै आरो गोसोआनो गैलाय जाबाय बोरैबा मोनजोबबायलै सरिलै बिबारि आं फुजाखौनो नायनो गोसो गैया नोंखौ मा होनना बुजायबावनो आं फुजा मा जानो लोंनोनो गोसो गैया जाबाय आंहा खेबसे गोसो गैया होनबाथाय बुजि मोननांगौना मानो ब्रा ब्रा लिंबाय थायो फोजोंसार आदा ओंखाम जानो फैदो खुरना दोनदों आङो गुसु जालायसिगोन गांजेमा गोसोम रानि आं दसे उनाव जागोन दे दा जाथ'ला मानो आदा आं खुरना दोनखादोंमोन ना गुसु जाजोबगोन माथो गुसु जाबा आरो जेबो गोथावानो जानाय नङा थेवब्लाबो जेबो नङा दे आं जागोन गुसुबाबो थेवब्लाबो बेदर दङमोन ना दा गुदुं गुदुं गोथाव जानो मोजां जादोंमोन मानोथ' जाया होनबालाय आदा उखैयाखै आङो मानो उखैयाखैब्रा दानो जाफै गुसु जाबा गोथावसो मोननाय नङा नोङो आदा जाया होनना बुंदोंना आङो आदा थिनथायानो जाबाय माथो दाबो ओंखाम उखैला होनबा नोङो जाफै आदा जाफै जाया होनना बुंदोंना आङो मानो बुजिया दहायनिफ्रायनो जाया जाया होनना बुंगासिनो उखैयाखै होनना बुंगासिनो मा नोंसोर खेबसे बुंबा बुजि मोना नामा नोंसोरो उखैदों नोंसोर जाहैथां आं दा जाथ'वा जागोन दे होनबालाय जाया होनबाबो बुजि मोना रागा फोजोंनो मोजां मोनो साला खालि ओंखाम जाफै जाया होनबाबो मानो जबरदस्ति लिंबाय थायो आं बिदिबा जोबोद रागा जोंनो ओंखारो दा आरो दसे थानानै आइया लिंफैलायसिगोनसो जानोनो गोसो गैया जाबाबो खुहाबनायानो थाङा माबोरै जानो आङो जागोन ना उनाव जागोन उखैबाथाय जागोन दा उखैनानै थायाखै आङो सोरबा उखैदों जानांगौलै आंखौ बेयाव डिस्टार्ब होफैबाय थानाङा आंबो गांजेमा गोसोम रानिखौ बांद्राय गोसायै बुंद्रायबाय खोनालै आं रागाखौनो हमथानो हाला जाबाय आजिखालि बिबारिखौबो एसे गोरायैनो बुंफ्लांबाय आरो गांजेमा गोसोमखौबो आं रायफ्लांबाय रायबा रायनानै बोरैबाबो मोनखांबाय माथो गांजेमा गोसोम रानिखौ सानसेबो बेफोरबायदि गोरायै बुंफेराखैमोन आं नाथाय दिनै रागायावनो बुंफ्लांबाय मानोथ' होनबा जाया होनबाबो बुजि मोना मानो लिंबाय थायो आयै एबारो आदाया बिबारि बाजिजों मानो फुजा नायनो थाङासैबा औथ' थाङाखै न' एबारो ओहो थाङाखैथ' र' थांनाय बोसोरावथ' सानफ्रोमबो थांनाय रखम जादोंमोन एबारबा मानो खेबसेबो थाङासै लिङाखै खोना बिहामजोआ मिथिया आंबो बाजिजों रायज्लायथाराखै ए सोंहरनांगौ सोङाखै आंबो बाजैया आरो आजिखालि एसे बेस्थ' थायोना खामानि बुरजा बेनिखायनो फन हरनोनो बोरैबा मोनो आं डिस्टार्ब मोनगोन होननानै हरा आङो गावगायाबो हरथाराखै मोस्रोमा दङ न' दाबो थाङाखै थांथ'वाखै ओंखाम जानो लिंनो थांबाय रायनासो हरजाबाय मा सोरजों रायजादों सोरथ' दंबावो आरो फोजोंसार आदाया आंखौ रायनासो हरबाय एथ'ग्राब मोजाङै आङो ओंखाम जानो लिंनो थांबाय गुसु जागोन माने खुरना दोनदों गुसु जागोन होनना बुंबाय थाब जाफै बुंबाय रायनासो हरबाय औलै गादावरि आयं रायगोनसो मायाबा रायदों माबा आंबोथ' बोरैबा मोनदों माने आंखौ फोजोंसार आदाया सानसेबो गोरायैनो बुंफेराखैमोन नाथाय दिनै मानो बेफोरबायदि बुंखो आंथ' मोजांनि थाखायसो बेखौ ओंखाम जानो लिंदोंमोन ना आयौ मानो रायनांगौ बेलाय ओंखाम जानो लिंनो थांनायावनो औलै आयं दे थेवब्लाबो खिन्थानाङा आरो दानो आरो आंखौ लागायना होदों होनना आरो माबा बिदि बुंबावगोन आंखौ रायबावगोन बुंनाङा दे आयं नोंबालाय मानोथ' ब्रा ब्रा लिंबाय थादों दहायनो जाया होनखादोंना आं सिदाय जाबाय आरो आंबोथ' गुसु जागोन होननासो बेखौ लिंनो थांदोंना गुसु जाबा आरो गोथाव मोननाय नङा होननानै आरो टाइमबोथ' जाबायना 3थानि बालायलांबाय बेनिखायनो लिंहैदोंमोन आरोहाय मालाबा बिदिनो ओंखामखौ थाब उखैनो नागिरा मालाय दायो जागोन खोना उन्दुनो जोंगारजोबाय उन्दुनोसै आं नोङो आदाया बेफोरबायदि बुंनायखौनो गाज्रि मोनबाय दं आरो ना मोनाबा मोननायालाय मोनाखै गाज्रि थेवब्लाबो एसे बोरैबा मोनदों आरोहाय बेफोरबायदि सानसेबो आंखौ बुंफेरामोन ना
उखैयाखै खोना मालाय दहायनो आं लिंनो थांनायावनो जाया होनखादों एबारनिफ्राय बेफोरबायदि ब्रा ब्रा बुंबाय थानाङा हा रायजाखागोन नोङो लावगिगिनि एकदम आंहासो दाय जाबाय हा लिंहैबाय आरोहाय गुसु जाबा गोथाव मोननाय नङा होननानै बेखौनो आदाया बेफोरबायदि आंखौ बुंनाङाना दे जा बुंबाय आरो बेखौनो सानबाय थानाङा नोंखौबो बियो गावनि बिनानाव सानो नालाय बिनिखायनो गोरायै बुंबाय आरो थेवब्लाबो आरो एसे बोरैबा मोनो आरोहाय जेबो बोरैबा मोननाङा दे बुंबाय आरो बारा गोरायै बुङाखै खोना दे बुंलाया थाबाय बेसेबा रागा रागायै बुंखादों आंखौ माखौबा एसेबां रागा जोंदों आंथ' एसेबां मोजाङैसो लिंबाय दङ आदा आदा होननानै ए नंगौ बेफोरबायदि बुंफेरामोन माथो बेखौनोथ' सानदों आङो मायबा रागा जोंना दंमोन खोना नोंबो आरो ग्रोब मोनहैबाय मोनथिला आरो दे मालाय दायो जागोन खोना उखैबाथाय आरो मानसिया गेस्टिक जादोंनोलै उदैया गाज्रि जादोंनो बेनिखायनो जानो गोसो जायाखै खोना बे साननैसोआ गेस्टिक जागासिनो आदानिया मोनथिला आरो गेस्टिकसो जादोंना ना मासो जादों जायखिजाया आङो दुखु मोनदों आरो बेफोरबायदि बुंजाफेराखैमोन नालाय सानसेबो ए बुंबाय आरो गावगायनि बिनानाव साननानै बुंफ्लांबाय खोना बेबो मायबा रागा जोंना दं खोना ओरैनोथ' बेफोरबायदि बुंफेरा दिनै रागा मायबा कारनाव रागा जोंना दङमोन खोना बेनिखायनो बुंफ्लांबाय बेखौनो सानबाय थानाङा जायबा बुंजादों बिसो मोनथिगौ मानो गाज्रि मोना जानो गाज्रिबो मोनदों दुखुबो मोनदों आं सानसेबो बिदि बुंफेराखैमोन बे फोजोंसार लावगायाबो माखौबा रागा जोंसोदों खेबसे सोरखौबा हिनजावखौ रागा जोंना दं खोना ओमफ्राय रागाखौ आंनियावसो दिहुनदों बाराबा दानो रुवाथि सुवाथि थालादोलै खाखुमालांगोन मानसिसो आं सैमा नङा बेफोरबायदि रायजाबाय थानो हाया आं मोजां मोनोमोन आं फोजोंसार आदाखौ सिगां नाथाय दा मोजां मोनला आंखौ मानो बेफोरबायदि गोरायै बुंनांगौ आंथ' बेखौ माबा जानोसो लिंनो थांदोंमोन ना गुसु जागोन होननानै गोथाव मोननाय नङा होननानै बेखौनो बेफोरबायदि गोरायै बुंनांगौ जाबाय बेफोरबायदि रायनांगौ जाबाय आरो आंखौ दिनै लास्ट फुजा न' आब' दिनैनिफ्राय गैला ओहो गैला जोब्बाय माथो फोजोंसार गुमाया एबार फैयासै सानसेबो नोंजों नायनो दिनै फैगोन नामा थाथोलै फैयाबाबो जायो मा नोंसोर सानैनि गेजेराव माबाफोर जालायदों नामा नांज्लायदों नामा आब' नांज्लायाखै नांज्लायनायालाय मैयाबो फैगोन होननानै फैयासै ओमफ्राय दिनै लिंबाय दिनैबो मालाय बादोंनो फैयानो बादों आयु सिगांफोरलाय माथो नों लिंनो नामोन गावगायानो फैयोमोन एबारलाय मानोथ' बाखो नोंजों फुजा नायबानो सानसेबाबोथ' फैनांगौ ना बेनोथ'लै आं बेखौनो रागा जोंबाय दङ आरो मानसिखौनो माबा एसे सोलायनाय रखम मोनदों आं एसे बोरैबा रायज्लायग्रा जाबाय मानसियानो ओमफ्राय फनफोरखौबो हरनो नागिरा आरो आं हरबाबो रिसिभखौनो खालामनो नागिरा ओमफ्राय माबा एसे रागा जोंग्रा जाबाय मानसिया सिगांथ' बेफोरबायदि नङामोन बियो ना सोरखौबाफोरसो मोनबाय दा आं मा बुंनो एसे सोलायमारबाय आरोना गुमिया नंमारगौबो दे जुदि बियो सोलायामोनबा फुजाखौथ' नोंजों खेबसेबाबो नायनो फैगौमोन ना बेनोथ' एसे सोलायनाय रखम मोनबाय आं मानसिखौनो फुजायाव थांनोनो गोसो गैया आं दा मानसिया नाथाय लुदुमि आब'आ लोगो हमबायना मैयाबो आं बेखौ लोगो हमदों दा आं थाङोबाबो गाज्रि मोनगोन दे थां जेबो नङा दे थांना फैनि र' दिनैनिफ्राय गैखालाबो र' ओमफ्राय नोङो ओंखाम खुरना जानो हामारगोनबा नङाबा जोंफोर थाब फैगोन दे 9थासोआवनो फैगोन हागोन दे हागोन थिलिरनायाव दोनथ'गोन आं ओमफ्राय ओंखाम जागोन थिलुआ बारनो रोंगौ ना मालाय अना खानानो बेबो गथ'आ आथिङा दाबो मोजां जाला डक्टरनियावबो लाङाखै लांनो होननानै मालायबा फुजा नायनो थांगौमोन बेनोथ' आब' साननैसोनि उनाव लांदो आगैखौ लांनांसिगोन र' ओमफ्राय मा लुदुमियाबा दाबो ओंखारखायाखै नामा मोनथिया ओंखारखांबायना खाङैथाय आंबो फनखौनो खालामाखै र' फन खालामनि र' बिबारि ओंखारखांबाय नोंबो थुदो थांसै नोंखौसो फन खालामनो नागिरदोंमोन आं आब' नंगौ जाबाय आंनियाबो मा नों दहायनो ओंखारखांबाय नामा औ ओमफ्राय नोंना एक्टरा फैगोन ना दिनै फैयानोलै आब' माने बिनिया एसे उदै सागासिनो दङनो मैयाबो माथो फैयासै फैगोन होननानै दिनैबो फैला दिनैबो उदै सालायबाय नामा औलै माने बिनिया गेस्टिक थिगासिनो आयौ बेनि गेस्टिकआ दाबो हामला होमबा आंलाय सानदोंमोन दिनै फोजोंसारा फैगोन होननानै ज'नो बेरायगोन होननानै ज'नो फिल्म नायगोन होननानै ज'नो चावमिन मम' जालायगोन होननानै गैया फैयाबालाय औलै फैयानो
दे फैलाबालाय माथो खालामबावनो आरो थुदे थांसै सानैजों आब' एसे थाब फैगोन दे ना 8:00 9:00सोआवनो औ आंबो बारा टाइम थाबाय थाया 8:30 नङाबा 8:00फोराव फैगोन दे दाथ' बारा टाइम जायाखैना 6:00 जासिगोनसो 2 घन्टा 2.5 घन्टासो थानोसै आब' ओमफ्राय मा किसमिस एवङा उन्दुलांदों नामा उन्दुलांबाय आब' दे होमबा जोंफोर थांसै नोंसोरा बिमा फिसा थालायदो दे सोरांबाय माथो मैया हराव मोजाङैनो उन्दुनो मोनासै आं मानोना सेमानबाबो आं सनसफिटखौ बेसेबा गिबाय दंमोन आंखौ मायबाफोर खामगोन नामा सानबाय दंमोन आं नाथाय खालामासै दे जेबो मानसियालाय गुन्दा नंमारा खोना बेनिखायनो आंखौ मैया हरावबो जेबो खालामासै खालामनायथ' माथो आंखौ खुदुमासै माथो थेवब्लाबोहाय मैया हराव गिनानैनो उन्दुलाङाखैमोन आं 3 बाजिफोरावसो उन्दुलांदों खोना ओमफ्राय मा बे रुमावनो थासिगोन ना मायोहाय आं बेजों थानो बासियोलै आं बोरै थागोनहाय ओमफ्राय साराय दानस' जानोबो गियो आखाइ दानस' जानोबो गियो नङाबा थांगौमोन आंखौथ' बियो गामियाव खालामबाबो नागिरबाबो अबावबा लोगो मोनबा फुरा सारायखौ दानस'खागोनलै आरो आथिं दानस'जोबखागोन बेफोरबायदि आंखौ दाङालासिनो थाबालाय जेबो खालामालासिनो थाबालाय एसे आं धैर्य हमनानै थानो हागोन दिनै जुदि आंखौ बियो खुदुमनो फैयोबा माबा माबि खालामनो फैयोबा आं बोरै थानांगौ जाखो बे पाप्पिजोंलाय गोबोरखि मोखांजों आया मा दाबो सिरि मोनाखै बेलाय हिनजाव मानसियानो एसेबां गोबाव उन्दुबालाय मा जानोसै लाफाथि ओइ लाफाथि दाबो सिखारनो जायाखै 10:00 जालायलांबाय मा 10ता माबा 10तामान जाबाय आरो आं दासो 7ताफोर जानाय रखम मोनदोंमोन मा हिनजाव मानसियानो एसेबां गोबाव लागि थायोब्रा थाब सिखारनांगौ खामानिफोरखौ मावनांगौ दा बेबा जाया आं खामानि आरो मा खामानि दं बेयावलाय खामानिया मावाबा जागोन नामा दिनै मावाबाबो गाबोननिफ्राय मावनांसिगोन मावसाबबाय आं गाबोननिफ्रायबो मानो मावा जानो हा आं न'आवसो थांनो लुबैदों न'आव थांनो मोना माथो नोङो आङो दिनै गेस सिलिन्डार फिसा मोनसे बायनो नागिरदों बेनिफ्राय खान्था साराय थोरसि लथा गिलास गासैखौबो बायना लाबोगोन दिनै ओमफ्राय नों दिनै ओंखाम संनांगोन दै न'आवनो सङा आङो आरो आं नोंनो संना होनो दरखारनांदों सङाबा जागोन नामा आरो रोंखादां नों रोङाबाबो आं रोंगौ ना आं फोरोंना होगोन संसाबबाय आं नों सङा होनबानो जागोन नामा